हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर, जानो हागौ नोंथांमोना बे भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै एसेब्लाबो हमदां मोनखाबाय जानांगौ आं मानि सायाव भिडिअ लाबोदों। लोगोफोर, दिनैनि बे भिडिअआनो जादों सासे जौगाफुनाय मेकआप आर्टिस्ट बिथां सीमा दैमारीनि सोमोन्दै। बिथाङा बबेनि आरो बर'नि सोर फावखुंग्रिनि बिनानाव, बेफोर गासैखौबो नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजोंनो फोरमायलांनो नाजागोन। आसा खालामो नोंथांमोनहा बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांगोन होननानै। लोगोफोर, बिथां सीमा दैमारीखौ जानो हागौ नोंथांमोना गोबांथारानो सिनायो आरो गोबाङानो सिनाय मोना। मानोना बिथाङाबो बर' सावथुन मुलुगजों एंगार हायै सोमोन्दो दङ। मानोना मोनसे सावथुन एबा मिउजिक भिडिअफ्राव फाव खालामनाय फाव खालामगिरिफोरनि महर आरो बिथांमोननि गासै सोलेरखौ देलायहोनायाव बिथांमोननिबो बिहोमा दङ। बेनिखायनो जों बिथांमोननिबो सोमोन्दै मिथिनानै लानाया मोजां होननानै आं दिनै नैबे भिडिअखौ नोंथांमोननि गेजेराव लानानै फैबाय। लोगोफोर, गिबियाव सावरायगोन जोङो बिथांनि जोनोम जायगा, लोगोसेनो जोनोमगिरि बिमा बिफा आरो लोगोसेनो बिथाङा दासान्दि मा मावनानै दङ। बेफोर गासैखौबो नैबे भिडिअनि गेजेरजोंनो नोंथांमोननो फोरमायलांनो नाजागोन। सीमा बिथांनि जोनोमानो जादोंमोन बाक्सा डिस्ट्रिक्टनि बरफामु होननाय मोनसे गामियाव 1999 मायथाइनि 30 जानुवारियाव जोनोम जादोंमोन। बिथांनि गुबै मुङानो जादों लोगोफोर सीमा दैमारी। बिथांनि बिमानि मुङानो जादों लोगोफोर मनिका दैमारी आरो बिफानि मुङानो जादों जवाहरलाल दैमारी। आरो बिथांहा फंबाय सासे दङ। फंबायनि मुङानो जादों राहुल दैमारी। लोगोफोर, अब्ला नोंथांमोनहा एसेब्लाबो हमदां मोनहांबाय जानांगौ बिथां सीमा दैमारीया सोर फावखुंग्रिनि बिनानाव जाहैगोन एबा सोर फावखुंग्रिनि बिनानाव जाथावथाव। बिथाङानो जाहैबाय बर'नि मुंदांखा फावखुंग्रि बिथां हेलेना दैमारीनि बिनानाव। लोगोफोर, बिथां सीमा दैमारीया गोबाव सान सिगांनो जुलि जाखांबाय आरो दायो बिथांहा मोनसे देलायहोग्रा गलाबो दंसै। लोगोफोर, दायो नोंथांमोनहा जायफोर सीमा दैमारी बिथांखौ मोनथियामोन, दायो जानांगौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मोनथि मोनबाय। बिथां मेकआप आर्टिस्ट सीमा दैमारीयानो जाहैबाय मुंदांखा फावखुंग्रि हेलेना दैमारीनि बिनानाव। बेजों लोगोसेनो बिथांमोननि सोमोन्दैनि भिडिअखौबो बेखिनियावनो दोनथ'बाय। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।